खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। बिसि फिसाय थाखानानैबो गुबुनखौ मोजां मोननाय बा मोजां मोननाय थाखानायनि उनावबो सिखावै आरोबाव गुबुनखौ मोजां मोननायनि फिथाइया बेसेबां गिख्रंथाव जानो हागौ बेनि मोनसे बिदिन्थि। गुवाहाटीनि बरागावआव जादों मोजां मोननायखौ लानानै बुथारनाय जाथाय आरो गावखौ फोथैनानै लानाय जाथाय। रिता दास मुंनि आइजोखौ बुथारदों निरन्जन गहाय मुंनि सुबुङा आरो गावबो गावखौ बुथारनानै लादों। रिपर्टनि बायदिब्ला रिता दासआ थांनाय 13 बोसोर सिगांनो आबानि दास मुंनि सेंग्राजों जुलि जादोंमोन आरो बिथांमोननिया सानै फिसाफोरबो दंमोन। नाथाय फिसाय आरो फिसा थाखानायनि उनावबो रिता दासआ सिखावै निरन्जन गहायजों मोजां मोनखुमालायदोंमोन आरो रिता दासआ गावनि संसारखौ एंगारनानै निरन्जन गहायजों गोदान संसार जुरिनो थाखाय सिलचराव खारनानै थाहैदों। नाथाय रिता दासनि साननाया फेलें जादों। बायदि खोथा बाथ्राखौ लानानै हाराहास्ति खालामोमोन निरन्जन गहाया, जायनि जाहोनाव थावरिनो हायैयाव गावनि गिबि फिसायजोंनो खारनानै थाफैफिनबायमोन रिता दासआ। नाथाय रिता दासआ गिबि फिसायजों थाफैफिननायखौ सहायनो हायाखैमोन निरन्जन गहायाबो, जायनि थाखाय हरनि समाव रिता दासनि न'आव फैनानै रिता दासखौ गाज्रियै बुग्लिनानै बुथारफैदों आरो गावबो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दुथाङा रिता दासखौ बुग्लिनानै बुथारनायनि अनगायैबो रिता दासनि फिसाय आरो सानै फिसाफोरखौबो लहाजों गाग्लोबदों, जायनि थाखाय बिथांमोनहाबो गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानाय आबानि दास आरो बिथांनि सानै फिसाखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियावबो थिसननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय जाथायथिलियाव पुलिसा नुजाथि फैनानै थैनाय सानैनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय लानानै थांदों होननानै मिथिहोदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। सिखाव खावनायनि गुबुन गुबुन आदब। नोंथाङाबो जुदि गारि भारायाव हरोब्ला नोंथांजोंबो माब्लाबा समाव जानो हागौ बेफोरबायदि जाथाया। गारि भारा लांफ्लानानै खावनो नाजानाय जाथाय जादों रायजोआव। फोरमायथिनाय बायदिब्ला AS 01-0C-7789 नाम्बार प्लेट थानाय सुइफ्ट गारिखौ गुवाहाटीनि जालुकबारिनिफ्राय रङिया फारसे भारायाव लानानै थांदोंमोन सानै दुथांफोरा। नाथाय दुथांफोरा गारि सालायग्रानि सायाव पिस्तल दिन्थिनानै गारि सालायग्राखौ लामा ससेयावनो एरख्लायलांदोंमोन। बेनि उनाव दुथांफोरा गारिखौ गरेस्वर फारसे लानानै थांदोंमोन। उनाव गारि सालायग्राया जाथायनि सोमोन्दै गारि बिगोमानो मिथिहोनायाव गारि बिगोमाया पुलिस थानायाव मिथिहोदोंमोन। बेनि उनाव पुलिसनि मददजों हमनो हादों गारि सिखावफोरखौ। गारिनि लकेसन नायनायनि उनावनो गारिजों लोगोसे सानै दुथांखौ हमनो हादों दिसपुर पुलिसा। हमजानाय सानै दुथांफोरनि मुङा फारियै कमल डेका आरो उत्पल नाथ। BPF दोलोआ दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो दोलोनि मावथिफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय दाब दाब जायगायाव मिटिं खुंगासिनो दङ। चिरां आरो क'क्राझारनि उनाव उदालगुरियावबो BPF दोलोआ मिटिं खुंदों, जेराव BPFनि गाहाय आरो BTSनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो नुजाथिहैदों। फैगौ लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ हारसिङै बिजाथि फसंगोन होननानै रोखा खालामदों BPFनि MLA दुर्गा दास बर' बिथाङा। क'क्राझार लकसभायाव खाम्फा बरगयारिखौ बिजाथि फसंनो थाखाय थागथियारि जानायखौ फोरमायथिदों दुर्गा दास बर'आ आरो दरं उदालगुरि लकसभानि थाखाय बारग' मन्त्रि रेहन दैमारिजों लोगोसे रबिनसन मुसाहारिनि मुङा सिगाङाव फैगासिनो थानायखौ मिथिहोदों। नाथाय जायनाखि दरं उदालगुरि लकसभायाव बिटिआरनि बायजोनिबो मोनबा बिधानसभा बियाब दं, बेनिखायनो बिटिआरनि बायजोनि सोरबा गनायजाथाव बिजाथि दं नामा बेनि सायावबो साननो थाखाय हाग्रामा महिलारिया बोसोन होदों होननानै फोरमायथिदों दुर्गा दास बर'आ। लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ देरहासारनो थाखाय थाग थियारि होननानै फोरमायथियो दुर्गा दास बर'आ। BPF दोलोनि गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ हारसिङै गेलेनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबोबाय थानायनि गेजेरावबो UPPLनि EM राकेश ब्रह्मआ बेनि उल्था बुंनायखौ जों नुबोदों। EM राकेश ब्रह्मनि बायदिब्ला BPF दोलोआ क'क्राझाराव UPPL दोलोखौ मदद होगोन आरो दरं उदालगुरि बियाबाव BJP दोलोखौ मदद होगोन होननानै थांखि लादों होननानै फोरमायथिदों EM राकेश ब्रह्मआ। बेनिखायनो लकसभायाव UPPLआ BPFखौ लानानै जयैनो बिसायख'थि गेलेगोन, जाय गोजोनथाव होननानैबो बुंथिदों EM राकेश ब्रह्मआ। आरो बेनि थाखाय थांनाय सप्तायावसो मिटिं जादोंमोन। बे थांखिया फ्राय जोबथा होननानैबो फोरमायथिदों आरो बे मिटिंआव आं गावनो दंमोन होननानैबो बुंथिदों EM राकेश ब्रह्मआ। जायनाखि BPF दोलोआ रावजोंबो लोगो गैया हिसाबै गाव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंबोबाय थादों। बेनि उनावबो EM राकेश ब्रह्म बिथाङा मानि थाखाय बेबायदि बुंनो गोनां जाखो बे साननो गोनां, जेरावनाखि बे समाव UPPL आरो BPFनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो लोगो जानायनि एसेबो इसारा नुनो मोननाय जायाखै। उल्था फारसेथिं दैदेनगिरिफोरनि खुगा खुगा सानफ्रोमबो दान्थे बिदान्थे जानायखौसो जों समाज बिजोंफोराव बा खौरां बिजोंफोराव नुनो मोनबोनाय जादों।
थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव फिन आसामा दैनि सिङाव। माखासे साननिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव आसामनि दाब दाब जायगाफोराव दैबाना लोमसावदों। बिटिआरनि चिरां आरो उदालगुरि जिल्लाफोरावबो दैबाना। बोरला दैमानि दै उसिफावनायजों उदालगुरि जिल्ला कलाइगावनि सिङाव थानाय 2 नं आमगुरि गामिनि थागिबि रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जादों। बोरला दैमानि उसिफावनायजों न' बां लामा सामा उसिफावदों आरो आबाद फोथारफोराबो लोमसावदों। सुबुंनि थानाय आरो जानायाव जेंना जानायजों लोगोसे जिब जुनारफोरखौ बहा खागोन बहा दोनगोन बेबायदिबो थासारिजों भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। आरो बे बोसोराव खेबथाम दैबाना जाबाय। माथावरि गैयिनि थाखायनो बे थासारि जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। दैबानाजों आलाय सिलाय जानांनाय रायजो राजाफ्रा दैदेनगिरिफ्रा बिसायख'थि समावल' भट बिनो थाखाय दावबायफैयो, नाथाय खामानि मावनानै होआ होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। जायनि जाहोनाव माथावरि गैयैलाय बोरला दैमानि उसिफावनायजों 2 नं आमगुरि गामिनि रायजो राजाफ्रा आलाय सिलाय जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा। आरो सोरखारा जाहाथे माथावरि खोनानै होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरो रायजो राजाफ्रा। बिटिआरनि अनगायैबो माजुलिनि गोबां जायगायावबो दैबाना, न' बां, लामा सामा, फरायसालिफोरा दैबानाजों लोमस्रावदों। जाहोनाव फरायसाफ्रा नावनि गेजेरजोंसो फरायसालियाव थांनो गोनां जादों आरो सरासनस्रा सुबुंफोराबो नावनि गेजेरजोंसो हान्थिनो गोनां जादों। दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै माजुलिनि माखासे जायगाफोरनि फरायसालिफोरखौ 2 साननि थाखायबो बन्द फोसावनो गोनां जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला बे समाव मोन 17 जिल्लानि 1,90,375 सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। बिश्वनाथ, चिरां, तामुलपुर, उदालगुरि, दरं, धेमाजि, धुबरी, गलाघाट, जरहाट, लखिमपुर, माजुलि, मरिगाव आरो माखासे जिल्लाफोराव दैबानानि गोहोम। बयनिख्रुइबो गाज्रिसिन जादों लखिमपुर जिल्लायाव 47,338 सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। बेनि उनाव धेमाजियाव 40,997 सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। बिजेपि सोरखाराव रायजो राजाफोरखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सोबख'नाय, मुवा बेसादनि बेसेनफोरखौ थाद'नाय गैयै बांहोनायनि उनाव रायजोआव आरोबाव गं 8 टलगेट बानायनो थांखि लादों रायजो सोरखारा। मिरुनिफ्राय गनायथि मोनोब्लानो रायजोआव गोदानै गं 8 टलगेट जाबावसिगोन होननानै फोरमायथिदों एमएलए अखिल गगैया। आरो बेनि हेंथा खालामनानै गोख्रों बिबुंथि होदों बिथाङा फोरमायथिदों दि रायजोआव गं 8 गोदान टलगेट बानायबावोबा रायजोआव गासै गं 27 टलगेट जागोन। नाथाय गंसे ट्राकआ टलगेटआव 610 राङै होनो गोनां जागोन आरो गासैबो टलगेटआव रां होयोब्ला 17,000 रां होनो गोनां जागोन। जायजों मुवा बेसाद मैगं थाइगंफोरनि बेसेना बांगोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बासनि भारा बांगोन आरो गारि फिसा भारा लाङोब्लाबो गोबां रां टल टेक्स हिसाबै होनो नांगोन, जायजों सरासनस्रा रायजो राजाफ्रा गोबां हाराहास्ति जानो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो टलगेट बानायनायनि हेंथा दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोर आरो आफादफोराबो जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय खावलायहरदों अखिल गगैया। जाय बिजेपि दोलोआ कंग्रेस सोरखारनि समाव गोबां जाख्ल'नाय जादों, मुवा बेसादनि बेसेन बांदों आरो टलगेट बानायनानै रां खांदों होननानै अजद होनानै फैदोंमोन आरो रायजो राजाफ्रा बिजेपिखौ सोरखाराव लाबोदोंमोन। नाथाय बे बिजेपि दोलोआनो बे एखेखौनो खालामफैदों होननानै बुंथियो अखिल गगैया। टलगेट बानायनानै गोबां रां लानाया सोरखारनि दाखाथि खालामनायनि अनगा जेबो नङा होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि बिजेपि दोलोआ हिन्दु मुस्लिम खालामनानै बेबायदि टलगेट बानायनानै रां खांनाय आरो मुवा बेसादनि बेसेन बांहोनाय बेबायदि सुबुंनि गोबां बेरेखा खामानिसो मावगासिनो दं होननानैबो अजद होयो एमएलए अखिल गगैया। भारतनि जेभलिन खुबैग्रा नीरज चोपड़ा बिथाङा आरोबाव मोनसे जारिमिन सोरजिबावबाय। हांगारीनि बुदापेस्टआव खुंजानाय वर्ल्ड एथलेटिक्स चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहासारनो हाबाय बिथाङा। वर्ल्ड एथलेटिक्स चेम्पियनशिपआव देरहानो हानाय भारतनि गिबिसिन जेभलिन खुबैग्रा जानो हाबाय नीरज चोपड़ा बिथाङा। हारियानानि थागिबि 25 बोसोर बैसोनि नीरज चोपड़ा बिथाङा नैथि खेबावनो 88.17 मिटार खुबैनानै बे सनानि मेडेलखौ देरहासारनो हादों। बिनि सिगांबो बिथाङा टकिय' अलिम्पिक्स, एशियान गेम्स आरो कमनवेल्थ गेम्सफोरावबो सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन आरो भारतनि मुंखौ बुहुमाव गोजौ फारसे लांदों। आरो बिथां नीरज चोपड़ानि मोनसेनि उनाव मोनसे वर्ल्ड लेभेल चेम्पियनशिपआव देरहासारनो हानायजों जोंनि भारतनि लाइमोनफोरा गोबां थुलुंगानायखौ मोननो हागोनखौ आसा खालामो।
प्रमद बर'नि सिमांनि सुइजारलेण्डआव सुइजारलेण्डखौ नुनो मोननाय जायाखै होननानै अजद होदों रायजो राजाफोरा। गोलाव बोसोरनिफ्रायनो लामा दालां गाज्रि जानायखौ बानायनानै होयैनि थाखाय खुद्रिदों बाक्सा जिल्लानि माखासे रायजो राजाफोरा। मधुपुर PCDCनिफ्राय मुसलपुर थांनाय 10 किल'मिटार जानथायनि लामाया गोलाव बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दं आरो दा बांसिन गाज्रि जादों होननानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा। लामा सामा दालां मोजां नङैनि थाखाय फरायसाफोरा फरायसालियाव थांनायाव गोबां जेंना मोननो गोनां जायो। बेनि अनगायैबो देहा फाहामसालियाव थांनाय, मावख'फोराव थांनाय, हाथाय बाजाराव थांनायाव जोबोद जेंना मोननो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। लामा दालां गाज्रिनि थाखायनो बेफार फालांगि खालामनायावबो गोबां जेंना नुजाथिदों आरो गोबां बोसोरनिफ्रायनो बे लामाया गाज्रि होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। लोगोसे रायजो राजाफ्रा रां खांनानैसो औवानि दालां बानायनानै लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बे लामाखौ बानायनो थाखाय प्रमद बर'आबो खोथा होदोंमोन, नाथाय दासिमबो बानायनानै होआखै आरो प्रमद बर'नि सिमांनि सुइजारलेण्डखौ बिटिआरआव नुनो मोननाय जायाखै होननानैबो खुद्रिदों। जायनाखि बाक्सानि मधुपुर PCDCनिफ्राय मुसलपुर थांनाय 10 किल'मिटार जानथायनि लामाया जोबोद गाज्रि आरो बेजों खमैबो 14 गामिनि रायजो राजाफ्रा भुगिनो गोनां जादों। बेनिखायनो बे लामाखौ बिसायख'थिनि सिगां बानायनानै होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। पाक्कानि लामा आरो RCC दालां नांगौनि थाखाय दाबि दैखांदों, नङाबा बेनि फिननायखौ बिसायख'थियाव होनो थाखाय थाग थियारि होननानैबो फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।